एना जादों नालाय नै दाउ खिथुआ मारै जादों बिबार बायदि जालायबावदों क्या बोला तूने चुप बिल्कुल गोथाव जायो बाजारनिफ्राय मा लाबोदों जोंना बिरिखौ सोबखा जालांबाय आं ओरै हाखावनांगोन बाजारनिफ्राय मा लाबोदों नायसै बिसो बेजोंसो बेखौसो जानोसै दिनै जागारगोनलै बाराबा नै बेखौ साफा खालामाबा जानो नङा दा ओइ सिखा लाबो सिखा लाबो थालिर बिलाइ लायाबा थालिर बिलाइ लाना फैला